त्रिपुरानि पुइला राजा अंखा राजा त्रिपुर जों अबो साइमानखा त्रिपुराव 2840 बिसि करंगै 184 जन भूभाग्रारक राजा चालांखा त्रिपुर राजा नि सिमिनो सिनि ओ हास्ते त्रिपुरा अब राजा ने बुमुं बायनो हास्ते त्रिपुरा बुमुं फारजागन जों साइमान माने सिनि भूभाग्रा त्रिपुर तंनाय ब बेलाइखानो स्वैराचारी बेलाइखानो निनि मताय आताय रकनो पुजिया आबा हाय फान कराक ताय सेन कराक हिके लुकुरकनो आसुक साक बगिया आबने बागै जों बयनि थानि खाना माने ओ त्रिपुरा जान महादेव बट खायो बा महादेव बन बुथारा नांखा तामनि बा ब स्वैराचारी राजा नै हिके महादेव बन बुथार माने आबो जों अबो साइमांखा त्रिपुर राजा ने चिनि त्रिपुरा ने जे कथमा आबो भारतनि लाइबुमानि महाभारतनि लाइबुमा बायबो करं जाखाय नै हिके त्रिपुर बन महादेव बुथार माने यागुलो त्रिपुरनि बिहिक हिराबती ब महादेव न थाङै सानैखा आनि बसायनो आनि चिनि ओ बुबाग्रानि बंशरकनो बुथार काहके आनि बसाकरै बाहायके चिनि ओ बंश सकाङै थांनाय हायनै ब जखन शिवनि थानि सान काहके रानी हिराबती न शिव बर खाइका बर खाइ जे बसा मान माने अंखा बनो अंखा त्रिलोचन के त्रिलोचननि बसालारक खरक ने अंखा त्रिलोचननि बसालारक खरक ने अंखा ब्र अंखा द्रिपति बाय दक्षिण एके केबो सानानि चेष्टा खाइका दक्षिण तै द्रिपति ओ खरक नै राजानि बसालारक त्रिलोचननि बसालारकनि युद्धनि समयनो ओ काइची ब्रै मतायनो तै ब्रक दक्षिण खारै yang haste o phaiman simino o chini haste ne rajarokni kul depata hanjakmani o kharchi mataino palailai jagai phai hinai phia or obo saimang kha je tribek ni kaisa haste tongmani a tribek haste ono chini tripur raja tongmani ke tribek haste ni abok chung saimang kha bo jaga tong tribek je haste hinge ke abo chung yang kasar phasing asam phasing ne chung साइमानखा हिके चिनि सोंमंगो चिनि नायतुक मंगो खारची तांग बागे हंजाक खारची जों सोंमंगो जों तावफानो बबनो खारची हनाय आबो मनागतों तामफनिबा केबो हनो खारसी सिउइ खारदि चबावो नों चेन्या सानि सकांनो सिउइ खार माने आबोनो बाक्सा सैलायो खारसी केबो सावो खारसी अंखा पृथ्वी खार अर्थात पृथ्वी अर्ची अर्थात आराधना करा माने पृथ्वी न आराधना खाइनानि बागै आबनो खारची अमतायना खारची हिंजागो केबो सावो मताय रिनाय ओ मतायनो तै खार माने बागै खार मताय खारै ति माने मताय खार जाक तै खार जाकनि बागै खारची हिंजागो नै बाक्सा के अबो सालायो खार नि अबंखा अशोब खार नि कक अंखा हर हेके चिनि संदुक बसंनि लोकरक हर बायनो तंमं चामं बेसि हुक सक्तने तंमं चातन ओ हर व्यापक जागावनो व्यापक थायनो व्यापक सामंगनो सामं नाङै ओ हर नि मंगैनो ओ खारचे फार जागनै फिया जों ताबक फानो बबनो जों एप्रोप्रिएट नै चिनि लोकरक बबनो जों खारचिनि बुमुं बरनि फाइका आबनो ताफान अबो हिनै रुतुगि मायाखो आबनि बागैनो कक त्रिपुरा जत लोकरनि बसकांगो जों अबनो सोंगै ओ कक सोंमुंनि उत्तर बा सोंमुनि आन्सार मुद्दा माना हनै जों नायतुगलायना फायलाय माने जे खारची तां बागै हिंजाक खारचनि एप्रोप्रिएट मीनिंग तामो जों तावफान साइ मायाखो एके जों ताइबो नायतुगलायनाय अर एके ताइबो नायतुगलायनाय बिसिं जुदि साइमाखाके जों तफानो ओ मेलाव फाय ओ बानेगा फाय गोबांखौ लोकरकनो खारची तेर बा को खारची तां बागै हिंजाका आबो साइमाया खारची हेके खारची तां बागै साइमाया खारची
tangbai saimai angna kalai aboni bagai lakh hajar koটি ni sengmung tabo lokorok ni thani songduk bosong eba tiprasa bosong ni lokorok saimai angmani loge 1 phani lokorok bahaino saimaya tai chini sikla bosong ni lokorok taibu saimaya obo belai mela sima sengcha belai no wana ma sengcha phia chini Kharchi chini matai chini rajarok ni matai chini siri city ni matai ni chung bolai lai tongo phia takhok te bukhok bolai lai ma bai simengya chung obosi saimaya ko chini Kharchi tang bagai hinjak o Kharchi boroni phaika Kharchi matai tamo bom matai na chung tam bagai palai lai tong hengke Kharchi matai ter ni chung palai lai mani oboni mungsa samungo nanya obo meaningless chini bagai tereng nai tamhni ba chung oboni asol koktmasi chung saimaya ko যতদিন পর্যন্ত চঙ্গো খারচি তাং বাগৈ হনজাক অবতি খালাইমাই হাঙ্কে চিনি বাগৈ চিনি তিপ্রাসারনি বাগৈ চিনি সংদুক বসরনি বাগৈ ও খারচি তের খারচি দি তের সিং थांनाय आउन बागै ताखुकते बुखुक जों सिना नांनाय जों साइमाना नांनाय खारचि तां बागै हनजाक खारचि बफुरन चिमि ओंगै फाय खारचिओ ताम मताय साबो तुबुखा साबो ताम ओंखा नरक केबो सुङो ओ खारचि मतायनि बख्रगो तांगै बक्रं हाइतं नै ओ बक्रं फिया ओ खारचिनि मतायनि अंक्लगो आबो बक्रं या खारचिनि मतायनि अंक्लगो हंके सिनि त्रिपुरा जानि सिमि किरात हास्तेनि सिमि त्रिपुरा जा जखन ओ सिनि हास्तेनो संसायति फेगा आफरनि सिमि बरकने सिनि राजा बा सिनि बुबाग्रनि बंशनो रुगनानि आबनि सकार बा आबनि चिन्ह अंखा ताल ता अर्धेक ताल पिजाक आबनो हिनो चंद्र अर्धचंद्र एबा अर्धेक ताल पिजाक चंद्र वंश नै उचिनि हास्तेनि राजा रगनि वंश नहंके चंद्र वंश नै बरक फुनु सिनि मुंग्रियो आमबागिनो मतायरंनि अंक्लग जत काइचिब्रुइ मतायरंनि अंक्लगनो काइसा के तालनि नरक चिन्ह नुगने आ तालंखा चंद्र वंशनि परिचय रिमानि बागिनो आबो सिमि बुया राजा रगनि चिन्ह और लाइबु माव नरक नायखांके हिस्ट्री नायखांके बरंनि बानारक राजा रगनि चिन्ह बानारक नायखांके नरक आराबो नुगने बानाव अर्धचंद्र माने अर्धेक तालनि हाइनो काइसा बानारक दङो सरबाय सनामजाक एबा तामाबाय सनामजाक हायाखेबा रांकचाक बाय सनामजाक रुफाय बाय सनामजाक आबो हंके ओ राजा रक चिन्ह ओ राजा रक बरगंखा चंद्र वंशनि वंश रुगमानि हनै बरगने आबो फुनुकमानि बागैसे किरात हास्तेनि राजा त्रिपुरनि साकनि सिमि आबुनिया गुलो महारानी हीराबतीनि साकनि सिमि महारानी हीराबतीनि बसाला त्रिलोचननि साकनि सिमि त्रिलोचननि बसाला मागनै दक्षिणताय दृप्ति महाराजा त्रिलोचननि बसाला द्रिपतिताय दक्षिणनि यागनि सिमि ताबुसक जरा 2840 बिसिक रंगै 184 जना राजा चालांगमानि बिसिङो ओ खारचि मताय अबंखा राजा रगनि साक चरायनि मताय एबा जों अबनो बरकनि कुल देवता हनै सिनि मानो अब जों साइमांखा 1489 बिसिओ आयां नर्थ त्रिपुरा हास्तेनि महाराजा उदयमानिक बन उदयपुरती फेमेनि यागुलो महाराजा कृष्णमानिक 173तम राजा अंखा चिनि हास्तेनि महाराजा कृष्णमानिक ओ महाराजा कृष्णमानिक 1760 ख्रीष्टाब्द उदयपुरनि चिमि पुरातन हवेली पुरातन अग्लिओ ओ खारचि मतायनो तुबुई ओ नरक नुखना ओ चिक ओ मंदिरो न ओ कतर मंदिर हिंके तालखे तांजाक माने फिया ओ चिकन अबंखा राजा त्रिलोचननि याक राजा कृष्ण किशोर मानिक याक निसिमि ओ किन्तु ओ मंदिर तांजाक माने एके ताकसक जरा ओ जागाव ओ थायो ओ मतायनग 255 बिसि 255 बছর खारचि मताय तेर संसार जागै तंगो एके चुङरो साइमानो काइचिब्रुइ मतायनि बिसिङो काइथाम मतायनो
সাব্রুম ব্রুম বরং চারে যাগো বরং পুষে যাগো বরং মতাই যাগো তাই কাই সিসা মতাই হিংকে বন সুন্দর বিসিং দায় তনজাগো মতাই রনি বুমুং নরক যতন সাইমানো ফিয়া जों মতাই খারচি তের খারচি তাঙ্গে হিंजाक जों गोबांमा लुकरकनो सोंलायखा गोबांमा जाग्रा जेराय जिनि साक चालाय ताई हाफाङो सामुं तां तंनाय लुकु आदं रकनोबो सोंहायनो सोंलायखा फिया जों आबोनि काहामके सोंमुंनि उत्तर बा मानमुं ताबो फानो जों मानियाखौ फिया अबंखा कचाम लाइबुमा कचाम हुइजाकचिनि कक्तमा चिनि राजारानि कक्तमा तामहनिबा जापाननि राजतंत्र बा जापाननि बुबाग्रा हानिया गलनो पृथ्वीओ त्रिपुरानि बुबाग्रा त्रिपुरानि राजतंत्र अंका द्वितीय राजतंत्र कचाम सारा पृथ्वीनि आओ फले अबनि लाइबुमानो सिनानिबो आसक कलाया जों आबनि बागैनो संदुक गंथन संदुक अंगिया लुकरक गंथन जों अबनो मा नायतुकनाय मा जातियकनाय अबनो जों प्रेक्टिसा मा तननाय अबनो नायतुक माने बिसिंतिनो खारचि मताय बा खारचि तेर खारचिनि कक मुंनि गुबै अर्थ आसल तामो बनि कक अनि मिनिं तामो जों आबो तिखलाय मानाय तोफानो नायतुक मुं चलेउ दङ एके जों ताइकैसा नरकनो साइरेना मोसु उत्तर पूर्व अंचलनि हासेरंनि बिसिङो एबा सालका बाबाय हासेरंनि बिसिङो ओ खारचि मताय ताइ तेर अब सालसिनि रमै पालायजागना अबनि जतनि से कतर मताय ताइ तेर जों साइमानो दुर्गा पूजा सालतामनि बागै पालायजागो काली देवाली उत्सव काली पूजा भएन सालतामनि बागै से पालायजागो फिया ओ खारचि मताय ताइ तेर अब किन्तु अर पुरातन हाबिलुओ सालसिनि रमै पालायलायजाग दं अब किन्तु जिनि सिरि सितिनि जिनि संदुक बसं राजा रकनि काइसा लाइबुमा जिनि संदुक फिया आबक ताबक सुदु जिनि संदुक बसं रकनि अंगै तंलिया ओ मताय ओ तेर ओ बानिक ताबो जत बसंनि लुकरकनि ओंखा अब ताबक संदुक बसं संदुक अंगिया बसं वानसा तकसा थरुकसा जतनो फायै ओ मताया गदालाय फायो फिया ओ मताय ओ तेर जतबाय कथालाय तंलायनानि थोरो गंथन वान जुयंथन शांति सम्प्रीति बे कथालाय तंलायनानि हिके जतनिनो गदालजाक याक नि चुबा चुबायनो अवश्य कांगै थांनाय आबागैनो अर बानियार खायथानो बाहायनो जेमन चिनि बरक फाय गदाल फायना नाङो जों नुखा खरक साफानि चिनि बरक अर स्टल बानिया खायनाय गरै एया खेबा मानै फाल फायनाय गरै जों फाय चिनि मतायनि जों फायले जों पायो जों थाङो हाया आसक हाजार बरक लाख बरक और फाइ थाङो और बानियादनि बाहायनो काइसा थाय जे दफा बानियादनो कुसु काइमिया जे दफा बानियाद खाइमिया आ दफा कुनु समय फानो कुनु जराव फानो ब कुसुगा कासाय मांगल आबागिनो थेनांनि सालरगो बाहायनो ओ थायो चिनि लुकरक बाहायनो बानियाद खाइमाना तै बानियाद चुबा जों याग्रननि बागै आबो खाइमिया साक ओ खारचिओ जों जेमन आगिने हाय जों आसक फाइलेलि आं माहाय चिनि ओ तेरक बाहायनो जों जुदि बानिया दक खाइमे हांकै जों चिनि मुकुमो चिनि हुकुमो चिनि ओ सिरि सितिनि लाइबुमा जों कमानाय आं बागैनो जातीय उपजातिनि मिलन मेला जेमन माहाय जों अर जतबायनो बाक्साका केदाला नाङानो ताइ हाफांर बाहायनो अबनो मा जातीय गनो आबनो जों खाखायो